खोब गोजोनथाव बाथ्रा दिनै कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कुसुगाव प्राइमारि बर' साहित्य सभानि बानजायनायाव बे नन्दिपुर गुदि फरायसालिनि गासै रायजो राजा आरो नन्दिपुर फरायसालिनि गासै फरायसाफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल लानाय जादों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन बेनि गेजेरजों जों सोलोंथाइनि बागै बा जोङो स्किलनि बागैहाय गोबां हाबाफारि मावगासिनो दङ। दा दिनैनि थारिखआव माइ मादार टं माइ इडुकेसन बे हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै खामानि मावदों। दा दिनै खोब दुखुनांथावबो बाथ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोननै बिथिंजों जोङो दिनै खामानि मावनो माने सोलोंथाइखौ लानानै खोब सिरियासै जों खामानि मावगासिनो दङ। क्वान्टिटि आरो क्वालिटिनि थाखाय जोङो थांनाय 2006 सननिफ्राय जोङो खामानि मावबोदों। बिनि उनावहाय सोलोंथाइ बोसोर आरो दायो आथिखालनि थासारिखौ नायनानै मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसनखौ लानानै दिनै जों खामानि मावदों सिरियासै। दा दिनैनि थारिखआवहाय दुखुनांथावै जोङो क्वान्टिटिनि जे एनरलमेन्ट बारायनाय क्वान्टिटि जोंनि फरायसाफ्रा खमायलांनाय बेनि सायावबो जोङो दिनै खामानि मावनो गोनां जाबाय। दिनै जोङो गामि गामि थांनानै जोङो दिनै गुदि फरायसालिफ्राव थांनानै जोङो फरायसाफोरनो साइन्सनि बाथ्रा जोङो दिनैहाय जोङो साइन्सनि सोमोन्दै जोङो फोरोंनांगौमोन। दिनै टेक्न'लजिनि बाथ्राखौ जोङो दिनै बिथांमोननो जोङो खोमायाव सोनो हानांगौमोन। दिनैनि थारिखआव नाथाय जोङो गुदि फरायसालियाव थांनानै जोंनि रायजो राजाफोरजों जोङो दिनैहाय एनरलमेन्ट बारायनाय जोंनि बिमा रावखौ जोङो फोथांनानै लाखिनाय बर' मिडियामखौ जोङो फोथांनानै लाखिनायनि थाखाय जोङो दिनै खामानि मावनो गोनां जादों। थांनाय गोलाव समाव जे जोंनो बर' बिजों नांगौ होननानै जोङो सोमावसारबोबाय। दिनै सरकारा जोंनि सोमावसारनायखौ गनायनानै दिनै माने जोंनो मोनफ्रोमबो गामियाव गुदि फरायसालि गायसननानै होबाय, गेजेर फरायसालि गायसननानै होबाय, गोजौ फरायसालि गायसननानै होबाय। बिनि उनावहाय जोङो दिनै माने भारतनि गोबां राव रावसा थानाय हादोरनि गेजेराव जोङो दिनै रेकगनाइज लेंगुवेज हिसाबै 2003 मायथाइयाव जोङो जोंनि बर' रावखौ जोङो मोननो हाबाय, 9थि सिडिउलाव हाबनो हाबाय। बिनि उनावहाय दिनै UPSC APSC दिनै MA दिनै फरायनो मोननाय दिनैहाय जोङो बेबायदि मोनसे जोंनि लेंगुवेजखौ जोङो दिनै मोनफैनो हाबाय। नाथाय दिनैनि थारिखआवहाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंनि गुदि फरायसालियावहाय जोंनि फरायनायनि जे अनजिमा बर' बिजोंनि जे फरायनायनि अनजिमा बेयो दिनै खमायलांबाय। जायनि जाहोनाव जोंनि जे फरायसालिफ्रा दिनै माखासे बन्द' जानोबो हमबाय। दा बेबायदियावहाय जोंनि मिडियामखौ जों माबोरै फोथांनानै लाखिनो? दा जोंनि मानसिफ्रा ट्राइबेल हिसाबै जोङो बर' जाथि हिसाबै हारि हिसाबै जोङो खोब इमसनेलि जोङो डिसिसन लायो, सर्टै जोङो डिसिसन लायो। जायनि जाहोनाव गुबुन मिडियामा साबसिन गोदैसिन बिजों फरायोबा थाबै मानसि जानो हायो बा गुबुन गुबुन बिथिङावहाय दावगानो हायो। बेखौ लानानै दिनै गुबुन गुबुन मिडियामावहाय दिनै थांनायखौ जों दिनै नुदों। गावनि बिमा रावखौ फरायनायखौ दोननानै बा बिनि सायावहाय फोथायनाय गैयालासे लानानै दिनै गुबुन मिडियामावहाय फोरोंनाय बेखौ जोङो दिनै नुनो मोनदों। दा दिनै वर्ल्डनि मानसिफ्रा बुंदों सबसे सुइटेस्टसिन सबसे बुजिसिननो हानाय गोरलै बुजिनो हानाय जोंनि फरायसाफ्रा उन्दै समावहाय गावनि बिमा रावजोंनो बुजिनो हायो, फरायनो हायो, गोरलैयै बुजिनो हायो, साननो हायो, डेभेलप जायो। दा बे बाथ्राखौ लानानै दिनै जोंनि मानसिफ्रा माने इमसनेलि दिनै सर्ट बुजिनायनि गेजेरजों गुबुन मिडियामाव थांदों। दा ओंखायनो आङो आपिल खालायदों गासै रायजो राजा बे ओनसोलनिल' नङा गुबुन गुबुन दिनै जोंनि बर'नि रायजो राजा बा जायफोर दिनै फरायसाफोरखौ दिनै मुं थिसननो थाखाय बिथांमोना सानदों, बिथांमोना बर' बिजोङावनो मुं थिसननानै गाव गावनि गथ' गथायखौ सासे मोजां मानसि खालायो। एग्जाम्पोल हिसाबै गोबां दिनै बर' फरायसाफोरा बर' मिडियामजों फरायनानै बर' बिजोंजों फरायनानै दिनै गोबां मानसि जानाय, IIT आव एडमिसन लानाय, मेडिकेलाव एडमिसन लानाय, दिनै बे ओनसोलनिनो चरन नार्जारि दिनै APSC खौ उथ्रिसार जानानैहाय दिनै LRS आव दिनै साख्रि मोननानै दङ। दा गोबां बेबायदिनो दिनै भारतनि माने मोजां मोजां इउनिभारसिटियाव बर' बिजोंजों फरायनानै दिनैहाय माने फरायबाय थानाय आरो साख्रि मावनायखौ जोङो दिनै नुनो मोनदों। दा बे बेलायावहाय दिनै बर' बिजोंजों फरायोबा जेबो जाया बे बाथ्राखौ जोंनि साननो नाङा। बर' बिजोंजों फरायनानै सासे मोजां मानसि जानो हायो। बियो सबसे जोंनि गारजेननि, जोंनि ओनसोलनि बा रायजो राजानि बियो केयार लानायनि सायाव रेसपन्सिबिलिटिनि सायावहाय। दा ओंखायनो आं बयखौबो खावलायदों दिनैनि समाव जोंनि गुदि फरायसालिखौ
हमथानायजों लोगोसे जोङो जोंनि जे राव लेंगुवेज जाथिया थांनानै थानोबा जोंनो मिडियामा नांगोन मिडियामा थांनानै थानोबा जोंनि एनरलमेन्ट जोंनि फरायग्रा राव रायलायग्राया नांगोन दा बेनि थाखायनो आं साफ्रोमखौबो रायजो राजा मानगोनां नोंथांमोनखौ गावनि गथ' गथायखौ गामिनि गुदि फरायसालियावहाय गामिनि गुदि फरायसालिनि बर' बिजोङावहाय मुं थिसननो थाखाय आं बयखौबो खावलायदों आरो नोंथांमोना नि गेजेरजोंसो जोङो जाथि हिसाबै हारि हिसाबै जोङो थांनानै थागोन आरो मोजां मोनसे हिउमेन रिसोर्स दानो हागोन आरो कुवालिटि गोनांखौ जों लाबोनो हागोन